श्रीरामपुरनि स्टुडिअ आं जनालि बसुमतारी। श्रीरामपुराव गोबां बिबांनि बिलाति सिगारेट हमनो हादों। बिलाति सिगारेटजों लोगोसे साथामखौ खादों। सासे बिहारनि आरो सानै मणिपुरनिखौ खानाय जादों। कार्बि आंलंनिफ्राय दिल्लीसिम लाना थांदोंमोन औवानि ट्राकनि सिङाव दोनखुमानानै गोबां सिगारेट आरो 18,500 पेकेट गुबुन हादोरनि सिगारेट बोखांनो हादों। साथाम सुबुंखौ बोखादों। फोरमायनो लादों श्रीरामपुरनिफ्राय मोनसे रादाब। श्रीरामपुराव गोबां बिबांनि बिलाति सिगारेट हमदों। 18,500 पेकेट गुबुन हादोरनि सिगारेट बोखांनो हादों। सासे बिहारनि आरो सानै मणिपुरनि सुबुंखौ खादों। कार्बि आंलंनिफ्राय दिल्लीसिम लांनो नाजादोंमोन। औवाजों बुंफबनाय ट्राकनि गारि सिङाव गोबां बिबांनि बिलाति सिगारेट लांनो नाजादोंमोन। बिहारनि उमेश ठाकुर, मणिपुरनि आशीष आतिशी चिपको थोरीखौ खाबाय। श्रीरामपुराव गोबां बिबांनि बिलाति सिगारेटजों लोगोसे साथाम सुबुंखौ खादों। गं 37 कार्टुनाव दोनखुमानानै लाबोदोंमोन 18,500 पेकेट गुबुन हादरनि सिगारेट। औवा लाबोनाय ट्राकनि सिङाव दोनखुमानानै लाबोदोंमोन गोबां बिबांनि सिगारेट। सिमुल टापु पुलिस थानानि बिबानगिरि सन्जीब सान्दिकारनि दैदेननायाव सेबनाय जायो। बिहारनि ट्राक ड्राइभार उमेश ठाकुर आरो मणिपुरनि सानै आशीष आतिशी आरो चिपको थोरीखौ खाबाय। थांनाय हरनि 11 रिंगासो समाव पुलिसा कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय असम बंग सीमा श्रीरामपुर 27 नं हादोरारि राजा लामायाव सिमल टापु चेक पोस्टआव सिग्रोमनायाव असमनिफ्राय सोनाब बंग सीमायाव थांबाय थानाय समाव गोबां रांनि सिगारेट औवा गारि ट्राकखौ जब्द खालामो। सिमुल टापु पुलिस थानानि बिबानगिरि सन्जीब सान्दिकारनि दैदेननायाव पुलिसा हरनि 11 रिंगायाव स्रोत सुलुंनिफ्राय बिथा खालामनानै औवाजों बुंफबनाय कन्टेनार ट्राक AS25DC 8907 खौ होबथायो। कन्टेनारनिफ्राय पुलिसा गं 37 कार्टुनाव दोनखुमानानै दोननाय 18,500 पेकेट गुबुन हादोरनि सिगारेटफोरखौ बोखांनो हायो। गासै 37 कार्टुन आरो बे 37 कार्टुना औवाजों बुंफबनाय ट्राकनि सिङाव दोनखुमानानै लांनो नाजादों। आयेन बेरेखा मुवा बेसाद लानानै थांनाय कन्टेनारखौ जब्द खालामनानै गारि सालायगिरिजों लोगोसे गुबुन सानैखौबो हमनो हायो पुलिसा। गारि सालायगिरि उमेश ठाकुरा पुलिसनो फोरमायो दि ट्राकखौ कार्बि आंलंनि खाथखाथिनिफ्राय दिल्लीसिम लांनाय जादोंमोन। गारि सालायगिरिया गुबैयै बिहारनि वैशाली जिल्लानि, नाथाय बियो 2006 मायथाइनिफ्रायनो कार्बि आंलंनि खाथखाथियाव थाबोगासिनो दं। गोबां बिबांनि बिलाति सिगारेटजों लोगोसे साथामखौ खानाय जायो। सासे बिहारनि आरो सानै मणिपुरनि सुबुंखौ खायो पुलिसा। आमार श्रीरामपुर माने दामरा चेकपोस्टत सिमल टापु आउटपोस्टर माने नाका चेकिंग আছে। এই নাকা চেকিংত চেকিং কৰি পেলাই এখন মানে ট্ৰাক জব্দ কৰিছে 6 চকীয়া কন্টেইনাৰ ট্ৰাক। এই ট্ৰাকখনৰ ভিতৰত বাম্বু লোড আছিল। লাষ্টত এই গাড়ীখন চেক কৰাতে এই বাম্বুৰ তলত বৃহৎ পৰিমাণৰ বিদেশী সিগাৰেট মানে লুকাই আনিছে আর কি। এই চেকিংত সেইখিনি ধৰা পৰিছে। আৰু 3জন মানুহ ইতিমধ্যে আটক কৰিছে। ড্ৰাইভাৰ হেণ্ডিমেন ইহঁতৰ লগত এজন সহযোগী আছিল আৰু এজন আছিল। এই 3জনক ইতিমধ্যে আটক কৰিবলৈ সক্ষম হৈছে আমাৰ আৰক্ষী। বহুত পৰিমাণৰ সিগাৰেট আছে ইয়াতে। মানে এটা ডাঙৰ পেকেটৰ ডাঙৰ বস্তাত তাৰ মানে আপোনাৰ 50 বান্ডিল আছে আৰু 50 বান্ডিলত এটা বান্ডিলৰ ভিতৰত আপোনাৰ মানে 10টাকৈ পেকেট আছে আৰু ডাঙৰ পেকেট, আৰু ডাঙৰ পেকেটৰ ভিতৰত আকৌ 20টাকৈ পেকেট আছে। এটা পেকেটত 20টাকৈ সিগাৰেট আছে।
20 পিচ চিগাৰেট আছে এটা পেকেটত। এতিয়া ড্ৰাইভাৰে কোৱা মতে মানে গাড়ীখন ডিমাপুৰৰ পৰা আহিছে, মালবিলাক ডিমাপুৰৰ পৰা আনিছে আৰু ইহঁতে সোধাতে ইহঁতে দিল্লী লৈ যাব বুলি কৈছে। আমাৰ শ্ৰীৰামপুৰ মানে দামৰা